society. We want drugs-free society. I love you, bondo korok. I love you, bondo korok. My लोगोफोर एक्चुअली नैबे भिडिअ'ना सोरबा नायनो लुबैयोब्ला नायनो हागोन आरो सोरबा नायनो गोसो गैथ्राब्ला बिथांमोना नायाब्लाबो जागोन खारन सोरनिबा गोसोआव आं दुखुबो बा माबा मोनसे होनो सानाखै आंखौ जुदि माबा मोनसे कमेन्ट लिरनो गोसोब्ला लिरनो हागोन गाज्रि लिर मोजां लिर बे नोंथांमोननि बाथ्रा लिरनो हागोन थ' जाय हक बाथ्राखौ आं नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंनो मोनदों बाल्य बिबाह उन्दै बैसोआव हाबा जानाय ओमफ्राय ड्राग्स फेग्रा मुवानि सायाव माखासे हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों जाय हक बाथ्राखौ दिनै क'क्राझार जिल्लानि फरायसा आफादफ्रा दिनैहाय मोनसे उन्दै बैसोआवनो हाबा लानाय ना उन्दै बैसोआव हाबा लानाय एक्चुअलि बेयो समाज बेरेखा आयेननि बेरेखा जायो बेयो बेफोरखौ लालायाबा आसाम गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआवबो दिनै बेफोरबायदियाव सांग्रांथि हाबाफारिखौ लालायबाय थानायखौ नुदों थेवबो खिन्थु बेफोरबायदिनि जायफ्रा जर जबस्थि लाथारदों बिथांमोना सांग्राङाव थानायाबो मोजां जागोन ओमफ्राय आरो लायाबा मोजां जागोन खारन माखासे संसार जानायाव एसे गोबां जेंना फैयोना बिथांमोननि सायाव बिथांमोननि थाखाय बिथांमोना ओंखायनो लायाबा मोजां जागोन जाय हक आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो नागिराखै आरो बिनि सायाव बुंनोबो सानाखै दा मेन बाथ्राया जाहैबाय मा नैबे ड्राग्सनि फेग्रा मुवानि सायावहाय मेनलि ड्राग्स ना ड्राग्सआ जोंनि थाखाय गोबां खहा गोबां गोदोनि समावहाय जोङो दावहाजों गोबां थैबोबाय आरो लोगोसे आबसु आन्दलन बा पिटिसि आन्दलन बै समनि आन्दलन बे समावबो गोबां बर' न'खर सिलिंखार जालांदों आरो बिनि गेजेराव बिएलटिनि आन्दलन एनडिएफबिनि आन्दलन ना बेवहायबो गोबां सिलिंखार जों बर' रायजो राजाफ्रा गोबां दुखु दाहा खस्थ' लानांदों एगेइन आरोबाव दा जोङो ड्राग्सजों दावहा नांनो गोनां जादों जाय न'खरफ्रा दिनैहाय भुक्तभुगि जानानै दङ आंनाव साननैसोनि सिगां फन हरबाय थादोंमोन ड्राग्सनि एगेन्स्टआव जाय हक बाथ्राफ्रा बेफोरबायदिनोसै दिनैहाय लरेन्स इस्लारि सार एमएलए बिथाङा दिनै मोनसे हानजा सुरनायाव ओंखारफानायखौ नुनो मोनदों आं मोजां मोनदों माने ओरैबायदि मोजां मोनदों सासे एमएलएआ दिनैहाय बेफोरबायदि ड्राग्सनि हेंथायाव ओंखारदों पलिटिसियाना आं बिराद मोजां मोनदों आरोखि बेवहाय गाज्रि बुंनो थाङा बा माबा मोनसे मोजांखौ जों मोजां बुंनांगोन दे बिथाङा माबे पार्टिनि मा आं बेखौ बुंनो थाङा खिन्थु एज ए व्यक्ति हिसाबै बिथाङाबो एवारनेस जिहेतु बिथाङाबो मोनसे बै समाव आबसुआवनो गोख्रों दैदेनगिरिमोन बेफोरबायदियावनो एवारनेस प्रग्रामाव गोबां हाबाफारि लादोंमोन बा दिनैसिमबो हाबाफारियावदि ओंखारफायो आं मोजां मोनदों खायफा एमएलएथ' ओंखारा बेफोरबायदि आरोखि दा जोंनो पलिटिक्सनि बाथ्रायावनो होन दिनैहाय बिथां रनजित बसुमतारिया ड्राग्स जाग्रानो सोरखौबा माबा माबि जौ फिद'आ हेन टेन बायदि रोखोम बुंनोल' गोरों खिन्थु दिनै माने एवारनेस प्रग्राम बा बेफोरबायदि हानजा सुरनायाव बेंटल बायदियाव दिनै 100 आनसलिक दङ बिथांमोनखौ लानानै मानो हानजा सुरनो हायाखै मानो दिनै ओंखारफानो हायाखै बुंनोसो हादों नोङो दिनै हानजा सुरनायाव मानो ओंखारफानो हायाखै सासे इएम हिसाबै लरेन्स इस्लारि सारा दिनै ओंखारनो हादोंबा ससेब्लाबो बिथाङा पलिटिक्स जानानै ओंखाराखै जानो हागौ आंनि मोनसे दाउट एज ए आबसुनि बै समाव जिहेतु बिहा मोनसे दायथ'बो दङ होननानै आं सानो खारन बै समाव ओंखारफानाय हिसाबै बेवहाय जाखिनि बाथ्रा बुंदों लरेन्स इस्लारिया माखासे मोजां बाथ्राखौ बुंदों दिनैहाय जोङो ड्राग्सआवहाय मा जेंना फैयाखै जों गेजेर ससेयाव हमदोंमोन ड्राग्सनि बेलायावहाय जोंखौ ओरैबायदि हेरेसमेन्ट होयो ओरैबायदि मा खालामो ड्राग्स हमनो थाङोब्ला गोबां जिनिस मोनलाङो गोबां जिनिस मोनो उमुगा उमुक थुमुकनो उमुगा हेन थेननो बेफोरबायदि ओंखारजोबलाङो ओरैबायदि ओंखारजोबो फारसेनिफ्राय ओंखारजोबलाङो आरोखि जों मा खालामगोन अब्लाना जों दिनै ड्राग्स जानायखौ होबथानो थांनायाव जोंफोरा ओरैबायदि जेंनायाव गोग्लैदों अन्तत' आं बायदि रोखोमावबो गोग्लैदों बेफोरबायदिनि खेथ्रआव जायनि जाहोनाव जोङो नैबे ड्राग्स हमनायखौ बन्द' खालामनो गोनां जादों बा एसेब्लाबो बन्द' खालामनो गोनां जादों ओंखारफिनगोन जों हमफिनगोन साननैसोनि उनाव जों नेथ'नानै दं नायनानै दङ दिनै चिरां बायदियाव बङाइगाव बायदियाव ओरैबायदि होंगो दोंगो जानानै दङ ड्राग्स जाग्राया आरो जाग्रायाथ' जाग्रा बर'आनोसो रावबो नङा फानग्रायाथ' मालाय गुबुन हारिसो फानग्राया गुबुन हारिसो लाबा खिन्थु बै गुबुन हारिया जागासिनो दङ जाग्राया खिन्थु जों बर'आ खहा जानो थांगासिनो दङ बा जोबस्रांगासिनो दङ बैनि न'खराव बिमा बिफानि न'खराव ओरैबायदि हेरेसमेन्ट गोग्लैयो बिमा बिफाया ओरैबायदि फन हरो माब्लाबा बेफोरबायदि जायो जाय हक दिनैहाय जों ड्राग्सनि एगेन्स्टआव सार लरेन्स इस्लारिया दिनै ओंखारदों बिथांनिसिम रोजा रोजा थेंक्स बावो जोंनि बेलायावहाय पुलिस प्रसासननि बाथ्राखौबो बुंदों सार एमएलएआ दिनैहाय बिथाङा बुंनाय बायदिब्ला
पुलिस प्रशासनाबो आखायाव लानांगौ नाथाय बिसोरनि थाखाय बियो मा बिजनेस बायदिसो ड्राग्स जानायखौ जुदि दिनै फोजोबनाय लगे लगेनो गाबोन पुलिसफोरा आयेना दिनै पुलिसा दिनै सोरखौ हमगोन बेफोरबायदि थ' दिनै जोंखौनोथ' हमहां जानानै दङमोन पुलिस प्रशासना जोंखौ बोखांखासिगौमोन जुदि जों बेवहाय जुदि नांथाबबाय थानाय मोनबा जोंखौ उल्थायैनो जोंनाव ड्राग्स पेकेटखौनो हमनानै जोंनाव जाबसिना उल्था जोंखौ केस बानायदेरगौमोन बे अबस्थासिम जों सहैबायमोन जों उल्थायैनो पुलिस प्रशासननिफ्रायनो जोङो मोनथिनानै जों द्रप थाफिनो गोनां जादों जुदि बिखौ जुदि जों माखासे फोसाबनो थाङोब्ला जुदि जोंखौनो उल्था केस साजायनानै जुदि सोना दोननो नागिरोबा होमबा मा लाब जाहोनायानो स्रा गावनि न'खर गावनि गथ'खौ थिग खालामनाया मोजां बेफोरबायदि जों साननानै थाथ'दों जाय हक बाथ्राया गोबां बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय दिनै बे रेलियाव आबसुफोरजों हानजा सुरफानायाव सार लरेन्स इस्लारिखौ रोजा रोजा थेंक्स बावो लोगोसे बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय खोनासंनानै लादिनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 5-15थि जे जखनथाइ हाबाफारि बेजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव निसा बेसाद एबा फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथांमोना मोनसे एवारनेस मोनसे हाबाफारि लादों मानोना आथिखालाव जोंनि समाजफ्राव जोङो नुनो मोन्दों गोबां फेग्रा मुवा बेसाद बाहायनानै गोबां लाइमोनफ्रा गाव गावनि जे जिउ खोमानानै लानायखौ आरो न'खरफ्रा बेबायदिनो सिलिंखार जालांनाय गोबां जोङो नुनो हमदोंसै दा बेफोरखौ बन्द' खालामनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दख'राफोरखौ लानानै बिथांमोना हाबाफारि मावबाय थादों आरो बिनिनो दिनै बे ओनसोलाव मोनसे एवारनेस हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों बिथांमोना मिजिं थिदों गामिनि क्लाबफ्रा लाइमोन आफादफ्रा जुदि मदद खालामोबा क'क्राझाराव बेबायदि फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय बेखौ थाबैनो बन्द' खालामनो हागोन बिथांमोना मोनसे आसा खालामदों बावहाय जाहाथे जिल्लानि बेंगिरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसन लकेल थानाफ्रा जुदि मदद खालामोबा गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बावहाय जाफुंसारगोन दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आपिल खालामदों आंबो आपिल खालामो जे जोंनि बर' समाजाव जाहाथे बेबादि फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय ड्राग्स बाहायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो बेफोरखौ नुयोबा बेबायदि बाहायग्रा मानसिफोरखौ नुयोबा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादजों जगाजग खालामो बिनि थाखाय जाहाथे मोनसे राहा लानो हायो दा दिनैनि बे रेलिनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गुबै थांखिया बेनो नोंथांमोना गासैबो सार लरेन्स इस्लारिनि माखासे हानजा सुरनायाव मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ जाय मोजां खामानि मावदों बेखौ जोङो जेब्लायबो बाख्नायनांगोन आरो जेब्लायबो जों सेलुट होनांगोन खारन जोंनि बर'नि गेजेराव ड्राग्सआनो ओरैबायदि बुंफबनानै दङ जों नुवाखै जाय बिमा बिफाफ्रा ओरैबायदि दुखु दाहा नांनानै गाबनानै दङ सानफ्रोमबो दिनै क'क्राझारनि सासे आंनाव फन हरबाय थायो दिनैसिमबो जों बे खामानिखौ मावनो हायाखै दासिमबो मानो मावनो हायाखै खारन बेखौ मावनाय लगे लगेनो अफ्रिनाव गासिबो प्रेसारा गोग्लैगोन ड्राग्स हमनो थांनाय नामावनो जों गोबां बुस्थु मोनहैयो बै जिनिसखौबो जोङो माखासेखौ मावफानो गोनां जाहैयो खामानिखौ ड्राग्सजों लोगोसे गुबुन बुस्थुआबो ओंखारहैफाना होयोना रिलेटेड जाफाना होयो बावहाय अफ्रिनाव गोग्लैहैयो गोहोमा बेफोरबायदि थ' जोङो भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि